खुलुमबाय एमएन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर। नै दिनै बेसेबा गोबाव जालायबायमोनलाय, सानथाम सानब्रैसो जालायबायमोनलाय। दिनै मोनसे फिसा ब्लग बानायनो आखायाव लालायबाय लोगोफोर। ब्लगाबो बेनो, नै मेलानि थाखाय दावदै रुनोसै। नै बेलाय सिनायाबो माथो मोजाङै ना लोगोफोर। नै दावदै रुनो नागिरदों कार्तिक मेला, सापागुरि कार्तिक मेलायाव हैनो। खामफ्लाय नांगौमोनलै, खामफ्लायबो गैया। नैबावसो जिरायथ'नांसिगोन अन्थाइयाव ना लोगोफोर। बे दावदै रुनायखौनो फंनैसो रायलायनोसैलाय लोगोफोर नोंसोरजों। दावदै रुनाय, बेलाय दावदै होथानसै रुनाया। लोगोफोर, मानसिफ्रादि होनो दाउ अमा बुथारबाल' फाप जायो, होमबाथ' आंना दावदै रुनायाबो फाप जागोन ना। दावदैयाबोथ' जिउ गोनांसो होनजायो ना, जिउ गैया लोगोफोर? दावदैयाबो जिउ दंब्रा, बिनिफ्रायनोथ' फिसा ओंखारो, फिसा एरो। नंगौना नङा? कार्टन मोनसे गाहाम रुनोसैलाय। नै बे फाप जाया बे। कार्टन मोनसेखौ रुनोसैलाय लोगोफोर। फापआथ' जाखासिगोन, खिन्थु आं फापखौ गिलालै लोगोफोर। खामफ्लाय लायनोसैलै। फापखौ गियोबा जेबो खामानियानो जायाना, नंगौना नङा लोगोफोर? फापआथ' गोदोनासो जाबाय आजिखालि। सोरथो फापखौ मानिबावो ना? मानसिफ्रा होनो दाउ अमा बुथारबा फाप नाङो, माबा बुथारबा फाप नाङो। नंखायसो बे फापआ, नंगौना नङा लोगोफोर? मानसिया फापआवनो थायो। फापआ अबे अबे नुलायलायै फाप मेरला फाप दङ ना लोगोफोर। रावबो बुंनो हाया आं फाप मावाखै होननानै। फापआ अबे? सबसे मानसि नुलायै फाप मावग्रायानो जाहैबाय लब। मानसिनाव लब, मालायनि मोननायखौ लब जायो, मेगन सायो। लबानो फार्स्ट मानसिनि फापआ लोगोफोर। लबासो फाप मावहोगोरो मानसिखौ। लबा मानसिखौनो मोजांबो बानायो, गाज्रिबो बानायो, फापबो मावहोयो। लबनि थाखायनो मानसिफ्रा सोरबा थैयो, सोरबा थाङो, सोरबा फाग्ला जायो, सोरबाया केस टेसबो जालाबायो। खिन्थु मेन मानसिखौ फापआव लांग्राया मिन्थिगौना लोगोफोर? लब। गोसोआव माबा मोनसे माखौबा लब जायाबा रावबो माबाया फाप मावा होननो हागौ। लुगैयो, सोरबा माबा मोनसे मोजां खामानि मावदोंबा बेखौ लुगैलायगोन, आंबो मावनोसै, लब जानोसै। खिन्थु सास्त्रआवथ' बिदि गैया। मालायनि धोन सम्पतिखौ लब जाबाबो फाप दं होनना बुंखादों। होमबा बेखौ साननानै नायोबा, होमबाथ' लबानो फापबाथ' आरो दाउ अमा फारौ बुथारनायालाय मा फाप जानो? बेखौलाय भगबाना जानोसो हरखादों। इसोरा मानसिनो जानो होननानै हरखादों, नंगौना नङा? बेफोरखौ फाप होनोबाथ' ना बेदरखौनो जानो मोननाय नंला। बेबायदि जेबो हयथा खालामनो मोनै फाप मावालासेनो थानांगौबाथ' लुगैनोबो मोननाय नङा, लबबो जानो मोननाय नङा, थगायनोबो मोननाय नङा। नंगौना नङा लोगोफोर? धार्मिक जानोबा रावबो हाया प्रिथिबियाव। सोरबा सादु सैनासियाबो हानाय नङा। खिन्थु बिसोरबो लुगैनाय दं।
लब दं, थगायनाय दं। बिसोरसो बांसिन थगायो, बिसोरसो बांसिन लब जायो। लबा सोब खामानिखौनो लब खालामनानै फाप खालामो। नंगौना नङा लोगोफोर? लबानो देरसिन मानसिनाव फापनि खामानिया, आंनि मोनदांनायाव। ना माब्रै लोगोफोर? मानसिखौ जायगायावनो फाप खामानि मावहोग्राया बे लबानो। जायगायावनो थैनायनि लामाखौ देखायग्राया बे लबानो। एग्जाम्पल होबाय आं, सासे सेंग्रा, जेन'बा सानै सेंग्रा, लोगोआ बाइक लाबाय, आंनोबो नांगौ, बेबो लुगैहैबाय। बे नंगौना नङा लोगोफोर? बाइक लाखांनायनि उनाव माबा मोनसे जानानै थैबायालायनो, होमबा बे लबजों थैनाय जायाखै बे? नंगौना नङा लोगोफोर? लबजों थैनाय जाबायना, बेखौनोथ' होनो लबजों थैनाय। बे फापनि खामानि, फापनि खोथायावनो बिदिया ओंखारलाङो लोगोफोरनि। मानसिफोर बुंबाय थानायखाय दाउ फारौ बुथारबा फाप जायो, अमा बुथारबा फाप जायो। मानसिफ्रा होनो बे बेफारिफ्रा, दाउ बुथारग्राफ्रा, अमा बुथारग्राफ्रा खम फाप जाबाय बे होननानै। खिन्थु फापआ बे नङा। फापआ नों आंहाबो मावो, बिसोरल' मावा। फापआ बिसिना जाहैबाय देखा देखि, आरो सोरबा बिक्ति ना जाहैबाय थगायनाय, लब जानाया जाहैबाय गोसो सिंनि फाप। मानसिफ्रा गोसो सिंनि फापखौसो बांसिन मावोलै लोगोफोर। नंगौना नङा? नै दाउदैया लोगोफोर रुखालायबाय दा मेलायाव हैनांगौ। सापागुरिनि कार्तिक मेलाया जोबनोसै लोगोफोर, रबिबाराव लास्ट जागोन। दिनैजों गाबोनजों समफोरजोंल'सै। नै दाउदै रुलायबाय, बेखौनो गोसोखांनानै भिडिअ बानायदां लोगोफोर, कन्टेन्ट बानायदां। मा होनोबा मानसिफ्रादि होनो दाउ फारौ बुथारग्रा बेफारिफ्रा खम फाप जाबाय बे होननानै। खिन्थु फापआ नोंबो आंबो मावखायो, नंगौना नङा? नोंनावबो गोसोआव लब दं, थगायनाय दं। मालायनि मावनानै जानायखौ लब जाबानो, लुगैबानो फापनो। सोरनिबा बिजि खान्दा सिथ्रि गिजि खावनायाबो फापनो होनबा, गासिबो फापजोब। बेनि थाखायनो बेखौ गोसोखांनानै बे दाउदै रुनायाव गोसोखांदां लोगोफोर। एथ' बुरजा दाउदैखौ रुनोसै आं, बिसिनावबोथ' जिउ दंमोन। लकेलबाथ' बेयावबो जिउ दं, बेनिफ्रायनो फिसा ओंखारो, बेनिफ्रायनो दाउ जायो। बेबोथ' आंनाव फाप जालायबायमोन। नैबे खोथाखौनो गोसोखांनानै रायलायदों लोगोफोर। बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर। भिडिअ'खौ नायना मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो लोगोफोर। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनायावथ' फैसा थाङाना लोगोफोर, खालामना हो। आंथ' मोनबानो बयनिखौबो खालामो लोगोफोर। नायनाय जालागे दाजा, नायनो टाइम मोनलागे दामोन, बयनिखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामो। बेखिनियानो।